खुलुमबाय नोंथांमोनजों दिनैसिम नुजादों गोबां दिन जाबाय भिडिअ लाबाखै आरो भिडिअ लाबोयैखौ गोबां सानदों मानो भिडिअ लाबोथारला बेबायदि आरोना माने भिडिअ लाबोनाया गरमाबो मोनसे जाहोना जाबाय मा मबाइल नायबाय थाबा माने खस्थ मोनो मेगनखौ खस्थ मोनो खर'खौ खस्थ मोनो देहाखौ खस्थ मोनो बे मोनसे जाहोन आरो मोनसे जाहोना जाबाय मा मेंनायबो मोनो दुरबलबो मोनो आरो मोनसे जाहोना जाबाय मा माने बानायबो फैयो आरो सम बिनि थाखायनो नोंथांमोन आं भिडिअ लाबोथाराखै माने गोबां मोजां कन्टेन्ट बारलांबाय आं मोजां मोननाय नाथाय बै कन्टेन्टफोरनि जेबो नोंथांमोननो होनो हायाखैसै आरो नोंथांमोना सानदों भिडिअ लाबोनाय नंला नामा नाथाय बेबायदि नङा लाबोबाय आरो आंनि मोनसे मोजां मोननाय कन्टेन्ट बे जाहैबाय मा पलिटिक्स बेबो गेदेर पलिटिक्स नङा BTR पलिटिक्स स BTR नि जि पलिटिक्स बेवहाय मा सोलिबाय थादों आथिखालाव APB UPPL BPF कांग्रेस BJP AIDF GSP मा पार्टी दोंसै हिसाब गैया CPIM ओरैबो दोंखोमा ना बेबायदिबो थागोन स गोबां पार्टी दङ बै पार्टीफोरा मा खालामबाय थादों बयबो मोनसे राव बुंगासिनो थादों बे जाहैबाय मा दा थानाय सरकारा जेबो खामानि मावाखै परिबर्तन सरकार होनना बुंदोंमोन ना नाथाय बे परिबर्तन सरकारा जेबो मावाखैसै आरो सोरबा बुंदों बे बाराव अब की बार BPF की सरकार हिन्दीया मोजां बुजायाखै जानो हागौ दै जायखिजाया बे बाराव BPF आ 100% सरकार बानायगोन एब्सोल्युट मेजरिटी लानानै सरकार दागोन आरो मेल्ला माने बिसोरो फेल जानायनि एग्जाम्पल दङ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों UPPL नि दा थानाय सरकारा जेबो मावनो हायाखै बिसोर माखासे बिथिङाव फेलें जादों बे जाबाय बिथांनि बुंगासिनो थानाय एब्सोल्युट मेजरिटी लानानै बिथांमोना देरहागोन 30टा जि ST जि बियाब बेवहाय बिसोर 20 टाखौ देरहानाया फाइनाल आरो बाकी मोनबा अपेन मोनबा जेनेरेल बेवहाय मा जागोननो मिनिमाम मोनथामनिफ्राय मोनबाखौथ' मोनथारगोन दैट मीन्स 25 एब्सोल्युट मेजरिटी लानानै बारग'थारगोन एबार सरकारखौ दाथारगोन BPF आ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो मोनसे गोदान पार्टी बेनि बाथ्राखौ आं बुंगोन नोंथांनो APB स APB नि जि पलिटिकल एटाक बिथांमोना गासैबो BTR सरकारनि जि 39टा डिपार्टमेन्ट दङ बै डिपार्टमेन्टआ गासैबो मोनसे डिपार्टमेन्टनि बादै बाकिया उन्दुजोबनानै दङ होननानै पलिटिकल एटाक खालामदों सोलोंथाइ जेबो मावाखै होनना बुंदों आरो मा बुंदों बेखौ नोंथाङा मिथिदों PWD बिल्डिं आरो रोड कन्स्ट्राक्शनाल'सो खामानि मावबाय थादों बाकी सोलोंथाइनिफ्राय लानानै गासै जेसेबां डिपार्टमेन्ट दङ 39टानि मादाव बै 39टानि मादाव मोनसेनि बादै बाकिया जेबो मावाखै बे जाबाय बिथांमोननि पलिटिकल एटाक स राजनीति नालाय नंखायबो गोरोन्थिबो थारबो गासैखौबो गलायदेरजोबनानै बुंसै आरो अब्लासो मानसिफोरनि गोसोखौ दुंलोब खालामनो हागोन ना अब्लासो भट बोनो हागोन ना आरो बेवहाय मोनसे गोदान पलिटिक्स नुदों बे जाहैबाय मा DR नाब्ला पलिटिक्स DR नाब्ला पलिटिक्स APB अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड ना बर'लेण्ड जियानो जाया मानो बिथांमोना मा रन्जन दैमारि आरो अनजालि दैमारि बिसोरखौ लानानैनो पलिटिक्सखौ खालामनायखौ बांसिन नुदों आरो स बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों APB पार्टीनि दैदेनगिरिफ्रा मोनसे बाथ्राखौ बार बुंबाय थानायखौ आं नुदों बहुत दिननिफ्रायनो नुदों किन्तु आं नोंथांनो बुङाखै स डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथां आरो अनजालि दैमारि बिथांमोननि मोखांखौ नायनानै बिथांमोनखौ नायनानै NDP नि समस्याखौ नायनानै NDP खौ उदां जानो थाखाय मानसिफोरा भट होगोन दैट मीन्स डिआर नाब्ला पलिटिक्स दैट मीन्स डिआर नाब्ला बिथांखौ लानानै मा पलिटिक्स खालामदों APB पार्टीया बबेखानि बिथांमोननि गाइडआवनो जानाय राजखान्थि पार्टी नालाय स बिथां जागोन आसलि पिक्सारा स बे बाराव रन्जन दैमारि बिथांनि पार्टी होननानै बुंनांसिगोन आङो अनजल दैमारि बिथांनि जि पार्टी APB बिथांमोननि पार्टीया बे बाराव बेसेबां अल्टारनेटिभ प्रमोद बर'नि अल्टारनेटिभा सोर जागोन हाग्रामा महिलारिनि अल्टारनेटिभा सोर जागोन बा खाम्फानि अल्टारनेटिभा सोर जागोन बेबायदि गोविन्द बसुमतारी बिथांनि अल्टारनेटिभा सोर जागोन बेखौ किन्तु बिथांमोना दासिम फोसावाखै जोबोर थाबैनो इलेक्शनाथ' जानो थांगासिनो दङ अल्टारनेटिभ पार्टी बै अल्टारनेट बिथांमोना गासैखौबो अल्टारनेट सोलायजोबनो फैबाय माने बे बाराव बिथांमोना सोलायसिगोन नाथाय बिथांमोना बेसेबां सोलायनो हागोन सोरनि जायगायाव सोरखौ सोलायगोन
बे दासिम बिथांमोना फाइनाल जायाखै बिथांमोना आथिखालाव मा दाफुंनायाव बांसिन गोसो होदों स' बेबारनि पलिटिक्सआ जोबोर मजेदार जागोन माने बेसेबां पार्टिनि मानसि थागोन दा भट केन्द्र एपिपि इउपिपिएल बिपिएफ कंग्रेस बिजेपि एआइडिएफ जिएसपि आरो बेवहाय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय इउपिपिएल आरो एपिपि बे मोननै पार्टियाव मा जागोन इउपिपिएलआव 50%आ एनडिएफबिनि मानसि जागोन एपिबिआव 100%आ एनडिएफबिनि मानसि स' जेब्ला इलेक्सन डिउटिनो थांगोन ना इलेक्सन डिउटिनो थांबा मा जागोन माने नुगोन आरो ना बेथ' सिनायलायनाय थागोन नालाय एनडिएफबि माने बाङाय अदलायनाय नुनोबो हागौ आरो बेबाराव एनडिएफबि अदलायनाय नुनो हागौ आरो एसे बेबायदि जानो हागौ आरो सिं बेबाराव सिगांथ' बिपिएफ आरो इउपिपिएल जाबाय बेबाराव गोदान मोनसे माने अदलायनाय फैबाय आरो ना एपिबि इउपिपिएल बिपिएफ स' जियानो जाया मानो गोदान मोनसे पलिटिकेल लेंगुवेज आं नुदों बेनि थाखाय बे भिडिअखौ बुंबाय बे जाहैबाय मा डिआर नाब्ला बिथां रन्जन दैमारि बिथांनि मोखांखौ नायनानै आरो अनजालि दैमारि बिथांनि मोखांखौ नायनानै गासैबो मानसिफोरा एपिबि पार्टिनो ना माने भट होगोन आरोबाव एपिबि पार्टि बिथांमोना मा गोबां रोखोमनि पलिटिक्स बानायदों जेरै आइजोफोरखौ लानानै पलिटिक्स खालामदों स' आइजोफोरखौ टार्गेट खालामदों मानोना आइजोफोरनो अरुणोदयनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बेबायदि माखासे बेबायदि रोखोमनि स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किम बेबायदि गोबां स्किम दङ बै स्किमफोरनि थ्रुयै मा रां रानथिंनाय जायो नङा होमबा बेथ' आग्लानिफ्रायनो सोलिबाय थादों बेयो दिनैनि पलिटिक्स नङा बे बहुत पुराना पलिटिक्स बेयो आग्लानि जामानानि पलिटिक्स आरो बे पलिटिक्सनि थ्रुयैनो मा टार्गेट खालामदों एपिबिआबो आरो बेल' नङा बिकलांगफोरखौ लानानै पलिटिक्स खालामदों स' बहुत बिथिंखौ लानानै बिसोर टार्गेट खालामदों आरो माने बिपिएफ पार्टिया जेसेबां डिपार्टमेन्टफोरखौ लानानै बबे डिपार्टमेन्टआव मा खामानि मावदों मावाखै बेखौ बिसोर टार्गेट खालामनायाव बांद्राय एक्सपार्ट नङा बिपिएफ पार्टिनि मानसिफोरा नाथाय एपिबिफोरा माने डाइरेक्ट पइन्ट टु पइन्ट हमदों आरो मावदोंबाबो मावाखै स' बेबायदि बुंनो हायोबानोथ' भटखौ मोनगोन ना नोंथाङा आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय मा बबेखानि बे बांद्राय गोदान नङा एसे पुरानायानो थेवब्लाबो नाथाय बेखौ बार बिथा बुंबाय थायो बे जाहैबाय मा हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रा बे जाहैबाय मा बिश्वजित दैमारि बिथां स्पिकार ना स्पिकार जोंनि आसाम विधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङा जाबाय मा बिपिएफनि सिआइडि बिपिएफनि सिआइडि स' बिथाङा आसलि बिजेपि नङा दाबो बिपिएफनिनो स' बिनिफ्रायनो गासैबो इनफरमेसनखौ बिपिएफआ मोनबाय थायो स' बिश्वजित दैमारि बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मा खालामदों सिआइडि बियो आसलि बिजेपि नङा बियो नकलि बिजेपि स' बियो गासैबो बिपिएफनि जानानै खामानि मावगासिनो दं बेबायदि आरो स' बाथ्राफोरा बिराद इन्टारेस्टिं आरो ना हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राफोरा बहुत इन्टारेस्टिं स' बर्तमाननि गोदान पलिटिक्सआ बेनो बिश्वजित दैमारिया जाबाय सिआइडि आरो डिआर नाब्ला पलिटिक्स बे पलिटिक्सआ सिगां गैयामोन बे पलिटिक्सआ गोदान पलिटिक्स लोगोफोर डिआर नाब्लाखौ लानानै बिनि मोखांखौ नायनानै भट होगोन बिनि उदांनि थाखाय जेनेबा जुदि एपिबि पार्टिया देरहाबासो बिथाङा निश्चय उदां जागोन बेबायदि आरो नाथाय दाबो हिमन्त बिश्व शर्मा सारनि जि मास्टार स्ट्रक बे दाबो फैयाखै जानांगौ मा थिक इलेक्सननि सिगां 2026 मायथाइनि जि इलेक्सन बिनि सिगां दा नङाबाबो 2026 मायथाइनि सिगां जानो हागौ बिथांखौ हिमन्त बिश्व शर्मा सारा उदां जानायाव माबा मोनसे कायदा कौशल खालामगोन पलिटिकेल बेबायदि जानो हागौ नाथाय बे बिटिआरनि जि इलेक्सन बेवहाय जायाबो जानो हागौ आरो स' बेनिखायनो बे मोनसे एडभान्टेज जानानै थाबाय आरो एपिबि पार्टिनि थाखाय स' डिआर नाब्लाखौ जेसेबां मानसिफ्रा मोजां मोनो स' बै मानसिफ्रा थारैनो एपिबि पार्टियाव भट होगोन आरो बिनि मोखांखौ नायनानै बे जाय बिथांमोननि बुंनाय नाथाय बिनि सिगांनो जुदि मास्टार स्ट्रक जुदि खालामनानै एबा बिथांखौ उदां खालामनानै अब्ला एपिबि पार्टिनि जि बिथांमोनखौ लानानै जे पलिटिक्स खालामदो जेराव थानाय बिथांमोनखौ लानानै बे बांद्राय साक्सेस जानाय नङाखौ आं नुदों आरो